आङो बड'लेण्ड रादाब चेनेल बिथांमोनखौ आङो बुंहरनो सानदों। दिनै बे बड'लेण्ड रादाबावहाय बिथांमोना आंनि फट'खौ लगायनानै एबा आंनि बिहिया जे फेसबुक सालायो हिसाबै बे फेसबुकाव आंनि न' सिङाव जिरायनाय फट'खौ खेबनानै फेसबुकाव हगारनाय जे माने 7 बोसोर 8 बोसोरनि फट'खौहाय बिथांमोना फेसबुकनिफ्राय दिहुननानै सेबखांनानै गावसिनि बड'लेण्ड रादाबनि जे पेजावहाय बिथांमोना लगायनानै लिरनानै होदों बिथांमोना जे माने अल एक्स एनडिपिनि एस'सिएशननि आफादगिरि नेहाथारिमोना एबा एबा बाले एबा चन्दन बिथाङा दिनैहाय 2000 3000 5000 फैसा खांदों होननानै बिथांमोना लिरनाय होदों। बेखौहाय बिथांमोना बोरैहाय प्रुफ होनो हागोन? ओमफ्राय अबे जायगायावहाय आङो सोरनिफ्राय माने बेबादि 2000 3000 5000 आं सोरनाव फैसा खांखो? दा बेखौनो आं आसरित मोनदों। मैया मोनायावहाय हगारदों बिथांमोना। माबोरै होनो हाखो? नङै बाथ्राखौहाय दिनै आंखौ लाजिफोनां जादों बिथांमोना। ओंखायनो आं बिथांमोनखौ बुंहरो, बिथांमोना थाबैनो बेखौ उथायना लानांगौ, नङाब्ला आं बिथांमोननि सायाव एक्सन खालामनाय जागोन। आरो बिथांमोना माबा मोनसे एभिडेन्स दंबा, माबा मोनसे प्रुफ दंबा बिथांमोना होथों। आरो रावबो प्रुफ होनो हाया। आं दिनैनि गेजेराव बुंनो हायो, आङो खुनु जायगायाव थांनानै खुनु मानसिफोरनिफ्राय आङो बेबादि 2000 3000 5000 आं मालाबाबो फैसा खाङाखै। आरो आं रावखौबो जोंनि एक्स एनडिपिफ्रा 2 लाख मोनथारसिगोन गाबोन समफोर दोननानै आङो खोथा फोलानानै आं रावखौबो बुंनानै आं फैसा खाङाखै। जोंनि अल एक्स एनडिपिनि एस'सिएशननि जेसेबां एनडिपि दं बिसोरनाव सोंनो हागोन।